गोमोन गोमोन थालिर गोजा गोजा आपेल ब्रेडजों लोगोसे जादो मर्निं ब्रेकफास्ट ए नोंबो खोब दंबाय माथो थां नोंबो लोंहैदो थां जागोन आमाय फिसाफोर आं बोरायबाय आंनि प्रिन्सिपाल साख्रियाबो रिटायार जाबाय आं थांना थासान्दियाव नोंसोरनो बेखौल' आं बुंगोन दासिम जों अनलायनानै जेरैबायदि खुसि न'खर दाबोदों थिग बिब्दिनो आं थैखांनायनि उनावबो बे अनलायनायनि दिरुंखौ नोंसोर रावबो बस'नो मोननाय नङा जोंफुङाथ' फिसा फिसौ कन्ट्रेक्टर जाबाय नाथाय सोमखोरा MA पास जानानै मा मावनो सानदों सानदोंमोन राजनिति गेलेनो खबरदार फिसा दानि राजनितिक हान्जाया गावजों गाव एना एनियानो बारा जाबाय आं बेखौ माब्लाबाबो लाइ होआ मानो आयै आदाया मानसि गिदिर जागोन मिनिस्टार जागोन आहा मिनिस्टारनि बिनानाव होनजागोन जेखि जाया आं देरसिन बिदा जानानै बुंगोन जोंहा जोबथारनाय हिसाबै बिनानाव अनजिमानि हाबाखौ बयनिख्रुइबो साबसिन आरो गाजा गोमजासिन खालामनांगौ नङा होननाया दाबादियाव अनजिमानि हाबायाव ओरैबायदि रंजागोन ना आङो Didi mau tuh. Gimana? Ini masuk udah. Nak kau. Này. Mẹ bây giờ nữa. Thầm này. Fagal. Hori naonai. Mauzi, बायराव ओंखारबोलाय सोरबा खुसिं खालामनाय बायदि बै जायगाखौ नाहरलाय बेसे मोजां नुयो नंगौथ' आंबो बे जायगाखौ जोबोद मोजां मोनो खाथियाव थुनाय मा जाखो आयदै what only जानाय मा आंनि मावजि आं रावनिबो ना बेदर खावाखै आं रावनिबो ओंख्रि खावनानै जायाखै आं रावनिबो ना बेदर खावाखै आयौ आयदै खर' मेलेमासो गबायदां बिख्लासो गुब्रुबाय नामा आयदै नोंहा मा जादों आहा जायाखै बाबु बे जोंनि मेमसाबासो जादों गुन्दाफ्रा बे जोंनि मेमसाखौ होसोगासिनो दंथारो थ'थ' बाबु नों जोंनि मेमसाखौ बासायोब्ला नों जोंनि मेमसाखौ मोनथारगोन जोंनि मेमसाबा नोंजों समायथारगोन बाबु थ' बहा दं बै लामा खिंखियाव थ' बाबु थ' सालाफोरखौ होनानै हांगोर बल्ला बल्ला खालामजोबनो थ' साला गुन्दागिरिफोर
फैसाया नस्थ' जाबायगोनलै जाने खादो खादो खादोलै बुंदो दानिया मा जायामोन आंनि जेबो दाय गैया आं बिसोरखौ सिनायाबो नोंनि मुङा समायना होनो आंनि मबाइल नाम्बारा 9435023106 आं UN कलेजाव फरायो आफाखौ सिनायगोनदां आंनि सोंनायनि फिननांगौआ मोनसेल'मोन थेवबो अरजाला दे आइदे उदै बिगुर सालायलायबाय हाबाब जा बोलो दंना नोंनाव दिसं सालाफ्रा फ्लट खारजोबलांबाय थिगैनो दं दे बाबु थिगैनो दं मावजि नों गोजानाव थां होनदों अन्नानै ब्रादारनि मुङा सोमखोर होनो आं बिदिब्ला थांदिनि बाय प्लिज सोमखोर आफाया नोंखौ नुब्ला जोबोद मोजां मोनगोन जोंनाव थांनो थ'ना आं दिनै थांथ'ला समायना मालाबा सम दिहुननानै थांसिगोन थादो बाय जागोन बाय I love you आबौ ओरै फैथ'लाय मा फिसौ आबौलै ओरै फैथ'ब्रा थांगौ फिसौ बाहाय जिरायथ'लै आबौ ओइ आबौ मानसिया बोरायबा मानो खानाय दारि मोनोब्रा खोनासं फिसौ बे जों नुनाय गुवार बुहुम बिखायाव जेसेबांनाखि दाउमा दाउसा जिब जिराद थाया मानो गासिबो जोनोम जानानै उन्दैनिफ्रायनो देरबोनानै बोरायनानै थैलाङो मिथिबाय आंबोथ' बिदिबा आबौ बायदि बोरायगोन औ फिसौ आं बोरायबा माबायदि नुगोन आबौ नोंखौ मुख्रा गुफुर बुन्दा बायदि नुगोनब्रा फिसौ आबौ नों आंखौ जाबायदि अनोना गोदो आबै आबा आदै आनैमोनखौबो जोबोद अनोमोन ना औ आबौ सना नोंखौ आं जेरै अनो गोदोबो आं रावखौबो गोरा खोथा बुंफेरबोआखै देनाय आबौ नों माबायदि अनबोआमोन खोन्थानायसाय बिदिबा खोनासं फिसौ
न'खराव सोरां फैयो सनानि न'खरखौ नोंनो दागोन आयौ अननायनि बेन्दोंजों बेंखनना दोनगोन नों खुसिब्लानो बयबो खुसि आय होनब्लासो न'खराव सोरां फैयो सनानि न'खरखौ नोंनो दागोन आयौ अननायनि बेन्दोंजों बेंखनना दोनगोन अनसुलि नों आंनि आंगोनि अननायखौ होयो नों गोरबोनि जिउनि मोदाय आंनि आंगोनि अनसुला नों जोंनि न'खरनि नायहर हनै फारौ जराया खुगा रुजु रुजु रायज्लायलायदों अनज्लायनाय गारांजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायदों अनज्लायनाय गारांजों गोसोनि खोथाखौ फोरमायलायदों नायहर हनै बागाननि बिबारफ्रा हायला हुइला बारजों मोसादों बेरे सिखिरिया बाहां बिरहां खुसिजों रंजादों बेरे सिखिरिया बाहां बिरहां खुसिजों रंजादों ला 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 गरम बिफद नोंखौ दहायलै मेम साहब दहाय मा जाखो आइ बेनि आखला बांद्रायबाय आफा मा जादों बाथ्राखौथ' आं मिथिग्रोनांगोन ना आइ माने आफा आंखौ गुन्दाफ्रा होसोनानै हमख्रबदोंमोन बे समावनो सोमखोर होनाय सेंग्रायासो थिसुम थिसुम होननानै आंखौ रैखा खालामदों नङाब्ला जे आं मा जागौमोनथाय बेजोंनो आंखौ जरायदों बियो माने ओरै जादों सार सोर सानैजों बाय बाय था था होनलायबाय थानाय समावनो आङो आइ लाभ इउ होनफ्रांगारदों सार हा मानसिखौ मानोथ' लिंबोआखै आइ लेंबोदोंमोन आफा उनावसो फैनो होनदों नों आरो आं फसायनाय नोंनि थाखायनो नांगौ आइ सासे लेखा गोरों मोजां बिजामादै बेलाय माथो आं बुंखाथारदों नङाना नायब्लानो बर' सेंग्रा बादि नुनाय बोलोग्रा गुफुर दाद जांगिला नाफाम जाग्रा अमा जाग्रा अनला खारै जाग्रा नुखाथारोलै सार दाबायदियाव मेम साहबनि हाबायाव आं ओरैबायदि मोसागोन ना सार बें बेरे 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 बें बेरे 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 रे बें बेरे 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 आच्छा लोगोफोर नोंसोर सोरबा सोमखोर होनाय सेंग्राखौ सिनायो नामा बाल एनिबडी मा नोंहा बेजों माबाफोर लेनदेन दङ नामा लेनदेना मानि यु नो आं बेखौ जोबोद मोजां मोनो बा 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 हा माबोरैथो लोगो मोनलाय जिनानो माने खोनासं दे लोगोफोर दे बिदिब्ला नोंनि लाभ स्ट'रिखौ खोन्थानाय येस बिदिब्ला खोनासं
थारमाने सानसेखालि गुन्दाफ्रा आंखौ होसोनानै हमख्रबदोंमोन मिथिबायना बे समावनो सोमखोरा फैनानै थुसोम थुसोम होननानै ओरै ज्राव ओरै गांलाब खारजोब्बाय बिसोरो बेबायदिब्ला आं बेबायदि जोहोलावखौ माबोरै मोजां मोना जानो हाय मेरी जान प्रमिस I love him आहा फाग्लि सोमखोरा एमए पास बियो आंनि आदासो बिदिब्ला अनजिमाजों समायनाजों सोमोन्दो सोलायनायनि पार्टि जाहोनांसिगोनहाय थोद फाग्लि हेलौ आफाया नोंखौ जोबोद नायनो लुगैदोंनो प्लिज नों जोंनाव फैना आंनि बे बेकार जिउखौ आं उदां खालामनो समाय मोनथ'आखै समायना आं जेब्ला सम मोनगोन अब्लानो थांगोन अके धोद रना आं हले नोंनि सोमोन्दै नोंसिनि सिस्टार अनजिमानिफ्राय गासिबो मिन्थिजोबखाबाय सोमखोर I love you Do you love me? अके बाय धोद रना माब्ला फैनो होनदों आं बुंदों आं जेब्ला सम मोनगोन अब्ला नोंनो खौरांखौ हरगोन अके बाय बाय आयौ फाग्लिखौ हाबा जानायनिफ्राय दिनैसो नुथारबायहां हा माब्रैथो दं दङहाय लोगो आहा खाफाला नोंसिनि बायदि नङा रिटायार्ड प्रिन्सिपालनि बिहामजो लायानो मानोथो गारि घरा बायथिनाखै उनाव रायज्लायनोसैहाय लोगो थांलायदोहाय लोगो दे बिदिब्लालाय मालायफ्रा गथ'फोर स्कुलाव दोनलांब्ला गारि घराफोरजों दोनलांगोन जोंहासो हनै लासिं सिं नामावसो रिटायार प्रिन्सिपालनि बिहामजो गारिफोर बायनो रांफोर दंजायोब्लासोमोन बायजागौमोन बे रिटायारनि मोननाय रांखौ 2 लाख रांसो बिथ'नानै लनफोर लादेरनानै बायबा माथो जायो न'फ्राव थाखायोब्लाबो सम सम भाराफोरबो होनो हायोना आफाया रिटायारनि रांखौ बिनानाव अनजिमाखौ बिलाइ हरोब्ला खरस खालामनोसो दोनदों आरो बेंकनिफ्राय लन लानाय रांखौबो सुख'जोबाखै होनदों गावहाबोथ' आखायाव माखासे फुजि थानांगोन ना नोंहा बिदिब्ला माथो बाहागो मोनखो आं हले मिन्थिया दिनैनिफ्राय गथ'खौ स्कुलाव सोर दोनलाङो दोनलां आं हले दोनलांखाया हा बहा थांनो नागिरदों समखौ बेकार हगारनानै मा लाब मालथि आं टिउसन फोरोंनो न' नागिरहैनां गरसे गरनै संख्रि फानलु जानो राङाथ' फैगोन नोंनि साननायखौ आं माब्लाबाबो मदद होआ नों गोदोनिफ्रायनो साख्रि मावनानै रिटायार जाबोबाय दा नोंहा जिरायनानै जानायनिसो सम आं बुंदों नों मावनो मोना आफा जोंफुं मा खौरां खौराङा जेबो नङा आफा नोंखौसो एसे नांथ'गौमोन थुथु बुंदो आफाया आंनो कन्ट्राक्ट मावनो 2 लाख रां हरथ'दो बिल मोनब्लानो होफैफिनथारगोन आङो बेराफारसे
कम्पानिनि साख्रियाबो जाहां जाहां। राङाथ' दङ, नाथाय न'नि खथा बारायनायाव सरकारनिफ्राय 6 लाख रां लनखौबो दाबो सुख'जोबनो हायाखै। बेराफारसे अनजिमानि हाबानि थाखायबो रांखौ दोनखानांगौ जादों। नाथाय नोंबोथ' आंनिनो फिसा। जागोन दे, सेगावनो लिरनानै हरनोसै आं। बिल मोनब्लाल' थाबैनो होफैफिन। जागोन आफा। आदा, आंथ' नोंखौ मोनसे बाथ्रा खोनादों। मा बाथ्रा बेलाय बुंनाय? दा थगाय दे आदा। नों समायनाखौ मोजां मोनगोन ना मोना? नों माबोरै मिथिया? मिन्थिया। जोंजोंनो कलेजाव जयै फरायो। मालाय माहाजोनथारनो, इन्डास्ट्रिबो दंलायलायोनो। बेखौनो हाबा खालामदो आदा, सम्पथिफोरबो मोनबाय बायो खोमा। जाम्बि, दानो नङा। नोंखौ बिलाइखांनायनि उनावसो बियो नोंनि नोमबाजै जागोन। मिन्थिबाय जाम्बि? आहा, आं आइनो खिन्थाहैनोसैबो। आरे अनजिमा, र'। न' मा खालामनो सानदों खालामदो, नाथाय रांखौलाय आं कन्ट्राक्ट मावनो होननानैसो बिनानै लाबोदों। May I come in, sir? Yes, come in. मा खौरां? सार, आं MA पास। मोनोब्ला नोंथांनि अफिसाव फिसा साख्रि मावगौमोन आं। साख्रिखौ बेबायदि दाउ अमा नागिरनाय बायदि नागिरबा मोनो? आंनावथ' दा भेकेन्सि गैया। थां, 10 बोसोरनि उनाव फै। सार, आं बुंबायना 10 बोसोरनि उनाव फै। थांदो। अरे सोमखोर, ओइ सोमखोर, बहा फैयामोन? अफिसनि दरखं सैमा फाग्लाफोरबायदि साख्रि नागिरलाबायदोंमोन आं। दस्राफ्राव इन्टारभिउ होबाबो मोना, कम्पानियाव मावनो नागिरबाबो मोना। आच्छा, मा मावनानै जाबावनांगौब्रा दाब्ला? बेखायनोथ' आङो मेट्रिकआव खेबसे गार्लिनजोंबो गारि ड्राइभार जादोंब्रा। आच्छा दाब्ला, आंबो गारिखौनो सालायनोसै। नों सालायनाय बादि सोरनावबा गारि दंबावो नामा? नों सालायनोब्ला जोंनि माहाजोनाव गंसे एल्ट' दंबावो। नों आंजोंल' थु। जागोन। सोमखोरा MA पास, नाथाय दा जासिगोन गारि ड्राइभार। बिदिब्ला बे सार्टिफिकेटखौ मानो बाव आंलाय? ओइ सोमखोर, बिदि नङालै। सानसे समाव बे सार्टिफिकेटआ खामानि होगोन। नों आंजोंल' फै। थ' बाजै, कलेज उइक दङ, आं कलेजाव थांसै। बे न'आवलाय सोरथो मावनानै जाहोग्रा दङ? सानफ्रामबो थांहां फैहां जागारग्राल'सो। बेरायफुंजानो सेंग्राफोरसो नायगोन दा नोंलाय? मा जादों? मा जानो? सोर मावनानै जाहोग्रा दङ नों न'आवलाय? गासैबो बोरायब्लाबो बुरैब्लाबो, सेंग्राब्लाबो सिख्लाब्लाबो जिराय जागारग्राल'सैसो।
ए मेजेम सिखाया हर हाग्राखौ आं एवनोसै आं हरालै आमाय हरलै बखा होद आमाय ओरैनोबा सिखानि उदैया गोबावथारलै बोरैबा बबाव मा जानांगौलै आं हरालै आमाय बखा बौवा हर होद आं हरालै आमाय हैद बखा हरालै हरा हर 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 होद आंखौसो दामना बायगोन नामाब्रा दानालै बानायसो नों थांदोल' थांदो थां सनानि न'खराव गुनजेत अरबाय फावथिनाया जुरिहांबाय नों मानो हाग्रा एवदों आं बेखौ बुजियै बाखि गैला नाथाय गोरलै समावनो हागौमानि फेंनो नाजायाब्ला उनाव रायोब्ला बेखौ फेंनो हानाया गोब्राब जालांगोन संसाराव मानसि मावनो हायै जेबो जिराद गैया बिमा सोरबायदिया मा मावनो नागिरदों बेखौ मावनो हो बेखौ मावनो हो Shit! 잠깐! 라! मा जादों? मा जाखोथाय मिथिया हरनाय साबिया No, Sabia. Thank you. Tade. I love you, Samkar. Please. आं बुजिबाय समायना आंहा एमए पास जामालाय मा जानो नाथाय आं दि सासे गारि ड्राइभारसो मोजां मोननाया बेफोरखौ जेबो बुजिया सोमखोर थफिनाय महरनिफ्राय बिबारा जेब्ला गेवलाङो होमब्लाना गोदोना फोलाव फोलाव गावनि आंगो सिखिरिखौ लामा नायो समायना नोंनि गोरबोनि गोरलै गोसोनि गोदै गारां आरो अनसुलि नोजोरानो आंनि बिखा गेजेराव मोजां मोननायनि फैलासिम सिखारहोबाय समायना I love you समायना बिदा फंबाय सानैल' दानिफ्रायनो सम्पथिफोरखौ खायदा खालामनानै लाखा दिनै एसे गाबोन एसे नाख्रेब गावनि खालामनानै लायाब्ला उनाव माखौ जानो बुरिफोर
दाउ मैना राव रायनाय बायदि जोबोद गोदै रावजों माथिदों नङा होमबा नों आइया मा दाय जाखो नोंना जेबो दाय गैया नोंना जाबाय सलाय आरो नों जाबाय सलाय खाथिनि बारुद बे जोंनि सनानि न'खरखौ दंस' खालामोना नोंसोर सानैयानो बाब्रे खोब नोंसिनि न'खराल' सनाजों दाजानाय सनाजों दाजानाय मोनबा बे आंनि फिसाजोआ मानो सनानि सेराव जिरायनानै मोनजायाखै गावनि बिखुनजो जानायखौनो गोदनायाव सोनो हानाय बेसेबां साहस नुबाय जामायजो गोरोन्थिनि दायनि थाखाय आं निमाहा बियो नों न'खरखौ न'खर बादि सामलायनो रोङाब्ला बे न'खरा बायलांनो बारा सम नाङा थादो जामायजो नोंखौ अपमान होनायनि खिथेरखौ आंबो नागारायै मा जाखो मा जादों जायाखै जेबो जायाखै मालथि जोंनि न'खराव गुनजेत अरबाय गुनजेत मैया हाथायाव खरस खालामखोन्दा राङा आग्लायदोंना आग्लायाखै आग्लायाखै मेडाम खुनुरुखुमसो थोदों खुनुरुखुमैसो थोदों सब समाय खरस खालामनो हरब्ला रां एथेबना लाग्रा नङा होनबा नों आं लाथ्राखै मेडाम ग्रोब ग्राबल' जादों आं लाथ्राखैलै आमाय आंखौ फसाय मा जाखो बिहामजो मा जानो नोंसिनि लाइ होनायावनो दिनै मेजेमा फाफ्लियाव बारखोनो नागिरबाय आंखौ फसायलै आमाय आं लाथ्राखै मेजेम नों थांदो थां जिखि जाया बिहामजो मेजेमखौ सिखाव हमनाया थिग जायाखै मेजेमा सिखाव नंगौना नङा जायसो रां हरो बेसो मिथिगौ दा फोथायाब्ला मेजेमजों थांफाना हाथाय खरस खालामहैफानायसाय नों आंखौ दिनै हाथाय खरस खालामनो थिनहरलायनो हाबाय नङा होमबा बिहामजो ओरैनो जिरायनानै थास्लायस्लाय हाथायाव खरस खालामनो थांनायालाय मा जादों नंगौ बिहामजो नों थिगखौनो बुंदों नों आंनो रांखौल' हरदो मा नांगौ आं खरस खालामनानै लाबोजोबनोसै खरसा बेवहाय नेटखाजोबनाय दङ लोगोआव मेजेमखौबो लानानै थांफा नाङा बिहामजो नाङा आंनो हारसिङै हाजोबगोन हेलौ फुंखा बिमाखौ लेंहरनाय आयै र' बिहामजो नै फुंखा बिफा फन हरदों हेलौ हा मानो इसेबां लेट जानांगौ जाखो लेट जायाब्ला माथो फना खि आंनि रुमाव दङ फन हरब्लाबो बर'ल' गोजाखायनो खिन्थाहरां जायो जेब्ला फननि बिल होनांगौ अब्लासो नोंनि फारसे ग जागोन दा इम्परटेन्ट खोथा थाब्लाबो रायज्लायनो बेसेबां उसुबिदा फैयो बेखौ आंसो मिन्थिगौ दोनदो बिहामजो टेलिफनखौ नोंसिनि रुमावनो लांनानै लाहैदो जोंनोलाय मानोबाव दासो बुजिदों बिदिब्ला
नों गावनि फिसानाव खेबसेखौनो आलासि जाहैला नामा? आं मानो आलासि जाहैनो नोंसो बिमा फिसानि बाथ्राखौ खोनानानै लाजिनोसो ओंखारबाय आङो। आं मा खालामदों? मानो मावाखै मानो खालामाखै? मोनसोर बिथाङा सासे मान सनमान गोनां रिटायार्ड प्रिन्सिपाल बियो। दिनै बे बिबायनि न'खरखौ सोरलां बोरलां खालामदों होनब्ला नों आरो नोंनि नोंसाजो रानि आंनिल' फिसा खोमा, नोंनि फिसा नङा। फिथाइ गेसावा गेसावखा, फिथाइ मोजाङा मोजांखा। बै समाव जों बिबाय सानैजों बिसिबां गुलि गुलिमोन। दा बिसिनि आखलनि थाखाय थांनो लाजिबाय आङो। नोंसिनाव लाजिनाय गैयाबा नै बेनाव लाजिनाय दं। गावनि फारसे खोब जादों सानदों बियो लाजि गैया। मा जाखो? माखौ इसेबां मिनिखो रानि आइ? दानिया आयै मैयानिफ्राय टेलिफना जोंनि रुमावसो जाबाय। बा मा गोमोथाव राव, नों टेलिफनखौबो सोनानै लानो हाबाय? नों जेरै थिनदों बिदिनो मावदों आं। जोंनि न'खरनि साबिया दानिया आंनि आखाइ मुथायाव जाबाय आयै। आं नोंनिनो फिसा आयै, नों जेरै थिनगोन आं बिदिनो मावलांगोन। खोब साबधानै माव, नङाब्ला बोरैबाफोर गल जाफ्लांनो हागौ। आयै गाबोन आं न'खरनि खुरमाफोरखौ पार्टि जानोसो लेंहरबावदों। बे न'आव सानफ्रामबो दावराव दावसि खालामबाय थागोन आं। बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो सेनानै लाजोबनो नाजागोन आं। बिनि उनाव सानसे बिसोरखौ बे न'निफ्राय साफा एरनहरजोबगोन आङो। आं नोंखौ जावले जावले बुङो, खोब हुसियारै खामानिफोरखौ माव। गासिबो गोहोआनो जाहाथे नोंनि आखाइ मुथियाव फैयो। अनजिमा, अ माब्ला फैया? मैयासो फैदों आं। दिनै नोंखौ लोगो हमनोसो ओंखारबोखादों आं। खाफालाव दङब्ला हांसो जोलायाबो बिदै दैयो माथो। बुंदो मा खौरांमोन? खौराङा जेबो नङा अनजिमा। आं नोंजों सम सम मेगननि नोजोरा गोजान जाब्लाबो गोसोआ नोंनि खाथियावनो बिरबोबाय थायो। नोंखौ आं मेसेङाव जुलि खालामसिगोन आरो साख्रियाव लांफासिगोन। जुलि खालामब्ला थाबैनो खालाम। गेवलां बिबाराबो गोबाव सम गावदाङैनो थाबाय थाया। गावदां बिबारनि मोदोमनाय गेवलांनायाव बायदि बायदि गाबनि बेरे सिखिरिफ्राबो बिरबोयो। नाथाय बिबारा रानलाङोब्ला बिखौ रावबो नायफिना। दैट अनजिमा, नोंनि उल्थां फाल्थां साननाया बाद हो। आं नोंखौ जुलि खालामगोना खाथां। फै बहा थांनो, गारियाव गाखो। गावनि बिखुनजो जानायखौनो गोदनायाव सेरनो हानाय बेसेबां साहस नुबाय? सोमखोर, अरे नों मा जादों? बुंना प्लिज। सोमखोर बुंना। सोमखोर प्लिज। सोमखोर प्लिज बुंना। सोमखोर। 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 शिट।
गोदोना फलावनो बेरे सिखिरिखौ लिंहरबायो गुबुन बैसो जाब्ला आखाइ फायखनना नों बायदि जोहोलावखौ लिंहरबायो बिबारा गेवलावब्ला गोदोना फलावनो बेरे सिखिरिखौ लिंहरबायो गुबुन बैसो जाब्ला आखाइ फायखनना नों बायदि जोहोलावखौ लिंहरबायो बुङा मानो नों गोसोनि राव आं नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो मोजां मोनो गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन अन्नाय मोनो गोसो होबोलासो गोसो मोनो बुंबाबो गोसोआ आंहा हासहाय हाला बुंबाबो गोसोआ आंहा हासहायथारला गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन हाय आं नोंखौ गोसो गोरबो जिउजों बोथोर गोसो थोयो बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय ओइ खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन देहाय लोगोफोर लों फुरथि फुरथि आं बारा लोंनो हायाहाय एसे लोंबानो थाब फेथारो नै लोगोफोर आंना जाथारलायबायसो एमाव राजाया दावखोलायबायसो आबौ जा बुरजा बुरजा ना बेदर जादों नोंसोरबोथ' जेबो गैयालाय र' आइखौ बुंहैनां फुंखा फुंखा ओइ फुंखा
आयै आबै आबौमोननो मानो ना बेदरखौ होआखै खोनाबायना गथ'नो माबायदि गाज्रि गाज्रि खोथा एरना हरदों नङा आयै आबै आबौमोनहा जेबो बुङाखै दानिफ्रायनो गिदिर गिदिर खोथा बुंग्रा दिनैनिफ्राय नों बिसोर थाग्रा रुमाव थांनो मोना दिनैनिफ्राय थांलाय फैलाय बन्द थां न' सिङाव थां माबार फिसौआ मा दाय जाखो मानि थाखाय बुदों बे गथ'नो मा बिस होना हरा बिहामजो मालायखौ दस होनायनि सिगां नों गावखौनो दांनायग्रो नों नोंनि गोसोखौ बुजायग्रो उन्दै गथ' बियो जेखौ नुदों बेखौनो बुंदों बिनि मा दाय दं मा बुंनो नागिरदों नों इसिबां मानि गारां फेदेरनानै खोथा दा बुं नोङो नोंनि बिहाव बिखुनजोआ दाबो थैनानै थाङाखै बिदिब्ला आं मा खालामनांगौ बिहाव बिखुनजो होना आं नोंसिनि आथिं सिङाव हाबना थानांगौ आंखि नोंसोरखौ मान सनमान होआखै सन्मान श्रद्धा जाय मानसिया बिहावखौ हाग्रा एवहोनो हागौ सान्दुं गोसायाव हाथायाव थिनहरनो हागौ बे मानसिया दिनै सन्माननि खोथा बुंदों संसारखौ जाबाय जेब्ला खामानिखौ मावनांगोन हाथायाव खरस खालामखानांगोन बिनि थाखायनो गासिबो मान सनमान जोब्बाय नामा नोंस्रा बिहावा हाथाय खरस खालामनायनि थाखाय बेनो जे ना खर'खौ होनांगौमोन आं बेखौ मिन्थियाखैमोन बिहामजो सालाया हमथानानै बाथ्राखौ बुं आंखौ मा खालामनो सानदों खालामदो आंखौ न'निफ्राय होखारहरदो नोंखौ होखारनो होननानै बिहामजो लाबोआखै नों बे न'खरनि बांद्राय सिमा बारोब्ला खोथाया बोरैबा जागोन सिमाखौ आं बाराखै नोंसोरसो बारगासिनो दङ सथलक न'खराव हाबा जाफ्लांनानै जिउआनो बरबाद जाबाय आंना बिहामजो फैदो लोगोफोर मालती नों देहाखौ बारा मोनथारबाय नामा मालती लासै लासैथ' मालती मेजेम अनजिमा ओंखारबो आइ मा जाखो थां जोंबोखौ खिथायदों माबा थां हेलिकप्टार गारि बिहरदों माबा थां आदा दोराखेव आइ लोमजानाया बारा जाबाय बाजै दोराखेव आइ लोमजानाया बारा जाबाय आदा दोराखेव खबरदार खेवनो मोना बाजैया दरखौ खेवासै थां नोंनि मुलिखौ लाना फैदो थां मामा नों धैर्यला मालती नों धैर्यला मालानिफ्राय जाया हठात दहायसो जादों सार खामानि मावबाय थानायावनो गोग्लैदों सार बेखौथ' जों स्ट्रकखौनो बुंनांसिगोन प्रेसार स्ट्रक थारमाने आगसि फारसेया पेरालाइसिस जाबाय गतिके नोंथाङा बांद्राय सिन्था खालामनाङा बेमारिया लासैनो हामगोन बिदिब्ला थाथ'दो जागोन सार थुदो सिस्टार आफा आया माबोरै बिदि जाखो हठात मा जाखोथाय आथिं थोंसे आखाइ फारसे थैबाय
आयै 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 अनजिमा अ फैदो फै जिरायदो जागोन दे नोंखौ माबा मोखां सोमसोम नुदों आङो न'खरफ्राव माबाफोर जादों नामा आरे बुङा मानो मा जादों आंनि प्रेसारा बारा जादों हस्पिटालावसो दंहैयो जोंनि न'खरा सिगांनि बायदि नंला दैमालु बाजैनि थाखायनो गासिबो सिलिंखार जाजोबनो हमबाय सोमखोरालाय माथो मावदों बेबो साख्रि मोनैनिनो भारा गारिसो सालायो नों गाबनो नाङा जाम्बि नों उसुबिदायाव गोग्लैथारबायब्ला आं नोंखौ हाबा खालामनोसै सि रावबो गैयै समाव लाजानायसो बैथालिफोर हामा जालायखो बिस्रालाय मा जानो नोंनि बिनानाव मोजाङा न'खराव निदान जादों हौवा लेंहरनानै खुदुमलायबाय थादों बाजै आं नोंसिनि आखलखौ लाजिनाय मोनबाय दैमालु नों दा अनजिमायाव हाबा लानांगौ ओंखारलां नोंसोरो ओंखारलां आंहा साख्रि दं आं अनजिमाखौ हाबा खालामगोन नाथाय नों सासे बिदा जानानै गावनि बिनानावखौ बेबायदि होननाया नों उनावसो फस्थायगोन फै अनजिमा आबैलै नों मा जाखो जेबो जायाखै फिसौ नों मानो बिदि जाखोलै आबैलै जेबो जायाखै फिसौ गाबनो हामा
आबौ नोंबैनि बेमारा थाबैनो हामगोन थुदो फिसौ नोंहा स्कुलाव थांनांसिगौ देहाखौ माबायदि मोनखो आयै मोजां जोबोद मोजां आफा हस्पिटालाव रांफोरखौ माबोरै होखो होबाय सोमखोरा माबोरै होखो आं जेबो मिथिया नोंहाथ' बिमा लोमजानायखौनो नायनोनो सम मोनाखिसै बिखुनजो लोमजादों होनदोंमोन आफा बेखायनो थांब्रबदां अ हामदों खोनानायमोनब्ला नोमा लोमजानायखौ दोनथ'नानैब्लाबो जामाइजो लोमजानायखौ आंबोथ' नायनो हागौमोन ना अ मोनसे खोथा आफा अनजिमाया गाव मोजां मोननाय सेंग्रा दैमालुजों खारफालांबाय मा नोंसोर बहाथो थैना थाखो बादा होदोंमोन आफा नाथाय खोथाखौनो मानियाखिसै अ हामदों गुड नों ओंखारलांदो अनजिमा आइ अनजिमा हामबायसै मालती हामबायसै माथो गालाबायखोब्रा आगे दार्जिलिं अबेसिम आं आदाखौ दहायनिफ्रायनो सिनायनाय बादि मोनदों आं बिनानाव फुरा सिनायाब्लाबो आधा खासाखौ सिनायखागोन थारमाने आं साख्रियावला नालाय साख्रियावला दार्जिलिं हारिया हरदोलै आं दस्रायाव थांनांसिगौ What is blah? I go, you go. My maker is go. I am mother husband. Gentlemen. Don't stop. My raga is jumping chicken. नोंनि रिक्सा भाराखौबो आं नाङा नोंबो थोआलै आधा खासा जेन्टेलमेनखौ मिथियाखै बे नोंसोर रायलायबावलायलांबाय मा मुं नोंनिया आरो बबे गामिनि आंनि मुंखौ थथा होनो थथा खुगा गुवार बिनिफ्राय गामिया खोन्थानो लाजिलायलांहां बिदि नङा आगै खिथाथारनांगोन आगै जोहेवफारा होनो हाबाब बे जोला जोलि जाग्रा जोहेवफारा थिगैनो दं आगै थिगैनो दं पुरा संख्रि बानलु हालदै मस्ला नांखानाय बिराद मोजां गामि बियो खर' सानाय मोनदों आंखौ डक्टरनाव थांनो दोनलां हाबाब आगै सना थ' दोनलांगोन आंना बिदिबा अननाया 9 मनि बारासो दंथारो थ' दोनलांगोन मुलिखौ बैनिफ्राय लांदो जागोन सार फैदो सिङाव सोर मा जादों
नैबे सार नैबे बेमारिया बिसो मा मुं मुङानो थायो नामा नङा सार माबा जों जाग्रा बेदायाव थाग्रा सारा मा नाखौ जायो बुंनायसाय नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय थेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथोंसैमोन सार एरायबाय सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बारलि फाबुआ थथा ओइ जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा ओ थथा औ नंगौ बिनि नामानो थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना मावजि बर' ओ मावजि बर' औ सार औ मावजि नंथारगौ सार मा जादों माबा खर'आ थिंखाव सायोनो सार एम्फौ अरनाय बायदि माने जोंनो दार्लिं टेब्लेटखौ हरथारदो सार टेब्लेटआबो दार्लिं थायोना गेट आउट गेट आउट गेट आउट गेट आउट जोंफुं मा आफा नों कम्पानियाव साख्रि मावनाया 2 बोसोरानो जाबाय थारमाने बै सिगाङाव नों लाबोनाय रांखौसो आंनो नांफिनसिगौमोन आं सिगाङाव 2 लाख रां आथ'नानै खामानि मावनाय बिलानो दासिमबो जायाखै आफा बेराफारसे साख्रिनि बेथनाबो संख्रि फानलु थाव बायदिसिना खरसा खालामनायावनो थांजोबो अनजिमानि हाबायावबो खरसा खालामनाङाखिसैब्ला आं साख्रिनि बेथनजोंनो लासै सुख'सिगोन आफा जोंफुं नों आंखौ गथ' गोरलै बायदि फिदिंबाय थानो सानदों नङा होनब्ला जाय मानसिया गावनि जोनोमगिरि बिमा लोमजानायाव हस्पिटालाव खेबसेबो नायाखै गरसेबो रां हरफेराखै दिनै हाबा जाखांनायनि उनावबो नों बिमानिफ्राय जोनोम मोननायखौ बावजोब्बाय नङा होनब्ला नों बिनि फिननायखौ सानसे बुजिगोन जोंफुं नोंबो सानसे बुजिगोन हाबांना मैया खर' सानाया एसे बारा जाथारदोंलै बे लोंनायानो खर'आनो दाबो सागाथाराखसै ओइ दामानि बांद्राय लोंथ'थारबायलै बाथ्राथ' थिगलै मैयानि खर' सानायखौ खारहोनो होननानै एसे लोंफिनलायबाय बेनो बारा जालायबाय गाबोनबो खर' सानायखौ खारहोनो होननानै लोंनोसैलाय बेबो बारा जानोसैलाय हा जोंलाय मालाथो खम जाफैखो थ'थ' आंना गेस फरमासो बारा जालांबाय जौगानो लोंनांसिगोनलै जानाय नंला फैसा गैया लिरनानै दोन हा बिसोरनो सोर साहा बाखि होबाय थानांगौ जाखोब्रा बुंबाबोथ' दाय गावसोर खालायदो फोन सुनांगौसो बुजिगोनब्रा जानथाजों लावथायजों बिफाजों रायजानानै न'खरनिफ्राय ओंखारनो मोनलालै दानिया मा जाबावनांगौ बिसोर गैयाबाबोथ' जों खामानिखौ मावनो हायोना देन्था सुग्रें दिनै इन्डास्ट्रियाव पेमेन्ट होयो बेखौ सेग्लाबहैनोथ' पकेरा जिर'सोलै मा खालामबावनो थ'